आरो बयनिख्रुइबो देरसिन खामानिया जाहैबाय नैबे ओनसोलाव गोजोन थासारि लाबोनाया, जेखौ जोङो मोनसे समाव साननोनो हायाखैमोन। थांनाय बोसोरबानि सिगां थामहिनबा 15-17 बोसोरखौ जोङो मालाबाबो फोथायनो हायाखिसैमोन जे जोंनि नैबे ओनसोलाव गोजोन होननाय मोनसे जिनिसा जे जोंनि गेजेराव आरो फैफिनगोन, बेखौ जोङो साननोनो हायाखैमोन। UPPL हिसाबैथ' जोंहा साननांगौ गैया। जोङो बे थांनाय बोसोरब्रै खावसे दा बोसोरबायानो जानोसै, बेखिनि समाव जिखिनि हाबाफोर मावबाय, बिथांखिफोर मावबाय, आरो बेयाव थानाय गासैबो हारि माहारि बिनि फारफ्रोम बिथिं जौगानायनि थाखाय जोङो भिजन डकुमेन्ट बानायबाय। बिनि उनाव मोन 18टा जाथिनि रावनि मोनसे मा होनगोन बेखौ वार्ड बुक मोनसे बानायबाय। आरो बेजों दिनै जाथि माहारि जोंनि बे ओनसोलाव थानाय मोन 22टा हारि माहारिफ्रा दिनै जोंनि UPPL दोलोनि सान्थौ आरो सानस्रि, लोगोसेयैनो जोंनि आफादगिरि आरो आथिखालनि जोंनि चिफ मानगोनां बिथां प्रमद बर'नि फारसे, बिथांनि दैदेननायनि फारसे मोनसे फोथायनाय लाखिदों। आरो बिनि थाखायनो दिनै फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय जों जिफोर साखाफारा खानानै जायगा जायगा मेल मिटिं खालामदों, बेयाव रायजो राजाफोरनि जिखिनि अनसायनाय, बे अनसायनाया जोबोद मोजां। बाव जों नुदों, जोङो एकदम माइन्युटलि एकदम बुथ लेभेलनिफ्राय लानानै दिनै जिफोर बिथांखि जों लादों, बियो जोंनो रोखा दिनै मोनसे जोंनो फोरमायफैबाय जे जोङो बे फैबाय थानाय बिसायख'थियाव जिखि राजनिति हान्जायानो फैयाथों मानो बिसिनिख्रुइ साबसिन थामहिनबा एबसुलुट मेजरिटि लानानै जोङो बेखौ देरहासारगोन। आरो फैबाय थानाय बोसोरबा समखौ दा जिथु जोंहा कर'नाखौ बाद होनानै जिखिनि बोसोरथाम खावसे समसो जों मोनदों, बेयाव जोंनि माखासे प्लेनिंफोर, जाय प्लेनिंफ्रा जोंनि बर' हारि दानायजों लोगोसेयैनो बे ओनसोलनि हारि माहारिफोरखौ लाफानानै जि मोनसे गोजोर जौगानायनि थाखाय जिफोर हाबाफारि, बेखौ जोङो फैबाय थानाय बोसोरबायाव जोबोद मोजाङैनो मावफुंनो हागोन। आरो बयनिख्रुइबो देरसिन खामानिया जाहैबाय नैबे ओनसोलाव गोजोन थासारि लाबोनाया, जेखौ जोङो मोनसे समाव साननोनो हायाखैमोन। थांनाय बोसोरबानि सिगां थामहिनबा 15-17 बोसोरखौ जोङो मालाबाबो फोथायनो हायाखिसैमोन जे जोंनि नैबे ओनसोलाव गोजोन होननाय मोनसे जिनिसा जे जोंनि गेजेराव आरो फैफिनगोन, बेखौ जोङो साननोनो हायाखैमोन। दिनै खिन्थु बे बास्तबआव फैबाय। आरो बेजोंनो दिनै हारि माहारिफ्रा निस्सय जोंनि फारसे अनसायनाय, प्रमद बर' बिथांनि दैदेननायनि फारसे मोनसे गनायनाय आरो बिथांखौ मानिनानै सोलिलांनो थाखाय बिथांमोना थियारि।